लोगोफोर, नोंथांमोन, आं दिनै मोनसे काल्पनिक कुइसन सोंनो नागिरदों। सानस्रि सानखांथियारि सोंथि सोंनो नागिरदों। बे सोंथिया बास्तबाव जानायनि बांद्राय सम्भाबना गैया, थेवब्लाबो आं नोंथांमोनखौ सोंदावनो नागिरदों। नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय, नोंथांमोननि बादिब्ला मा जागोन फिउचाराव। जों जुदि बेबायदि जुदि जानो हायोबा जोंहा मा मा मुलाम्फा जागोन? खमसे खम फैनाय 5 बोसोर, 10 बोसोरनि थाखायबाबो जों जुदि जाय बाथ्राखौ बुंनो थांदों, बेबायदि जुदि सम्भाबना जायोबा बर' हारिया मा मा लाब जागोन? नोंथांमोना कमेन्टसआव लिरबानो जाबाय। जुदि हमनानै ला ओरै जायोबा जे एनडिएफबिनि गासैबो फेक्सन आरो बिपिएफ बा बिपिएफ सापर्टार, बिएलटि जियानो बुङा मानो, आरो लोगोसे इउपिपिएल, माने ओरैबायदि बुंनो नागिरदों, गासैबो एनडिएफबि, गासैबो इउपिपिएल, गासैबो बिपिएफ जुदि खमसे खम गोबाव नङाबाबो फैनाय 10 बोसोरनि थाखाय जुदि दोंसे दिरुङाव फैयोबा, बिथांमोननि आदर्शआ एसे जुदा जुदाबाबो जुदि गासैबो पार्सनेल आदर्शखौ दोनथ'नानै दोंसे दिरुङाव जुदि फैयोबा मा मा मुलाम्फा जागोन? बर' हारिया मा मा बिथिङै मुलाम्फा जागोन? पलिटिकेल भाबै जोंहा मा मुलाम्फा जागोन? बिटिआरआ जा दफा मोनबोदों, बिटिआर सुक्तियाव जाखिनि दफा मोनबोदों, बेयो मा लाब जागोन? सोलोंथाइ बिथिङाव जों जाबायदि दिनै बर' हारिया सौग्रुगासिनो दं, बे बिथिङाव जोंहा मा मा मुलाम्फा जागोन? कालसारेलि जोंहा मा मुलाम्फा जागोन? हिस्ट'रिकेलि जों जुदि नायोबा, बै हिस्ट'रिकेलि जों जायबायदि जेंनायाव फेस जाबोदों, बेबायदि जेंनानिफ्राय जों माबायदि रैखा मोननो हागोन? पलिटिकेल कनस्पिरेसिया माबायदि मुलाम्फा जागोन? पलिटिकेल कनस्पिरेसिनि जोबनाय एबा जोबै बा पलिटिकेल कनस्पिरेसि जि जाबाय थायो बर' हारिनि गेजेराव, बै माबायदि जोबस्रांनो हागौ ना जोबस्राङा? ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि रैखाथिया माबायदि साक्सेस जानो हागौ? बे मोनथामबो हानजाया, गासैबो हानजाया जुदि ज' जायोबा, बे बर'नि गासैबो हानजाफोरा जुदि ज' जायोबा, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक, बर'नि जि मोनथाय, ट्राइबेलनि जि मोनथाय, बेयो जाफुंसारनायाव, बेखौ मावफुंनायाव माबायदि जों स्ट्रं जागोन? दा थानाय बिजेपि सरकारा बर' हारिखौ जाबायदि आथिं सिङाव लाखिनो थाखाय माखासे माने सेन सागासिनो दं, फान्दो सागासिनो दं, मा बेबायदि फान्दो सानो हागोन जों जुदि गासैबो हानजाया ज' जायो? जों दिनै नुदों, बड'लेण्डनिफ्राय एमपि हरनायाव जों गोबांबार फेलें जादों। मा जों बड'लेण्डनिफ्राय एमपि हरनाया साक्सेस जागोन? मा बड'लेण्डआव बिजेपिया गोख्रों जागोन? मा बिजेपिया बड'लेण्डआव दुरबल जागोन? नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नोंथांमोना होबानो जाबाय। मा बर' रावनि बिथिङाव जोंहा माखासे मुलाम्फा जागोन? दिनै बर' रावनि बेलायाव, बर'नि थुनलाइनि बेलायाव बा बर'नि फरायसालिफोरनि बेलायाव, कलेजफोरनि बेलायाव, हायार सेकेण्डारिफोरनि बेलायाव, बायदिसिना सोलोंथाइनि बिथिङाव जों माखासे डिप्राइभ जानाय नुनो मोनगासिनो दं। बे गासैबो पार्टिफोरा जुदि ज' जायोबा मा बर' हारिया लाब जागोन? आं मानो बेबायदि सोंथि सोंदों, नोंथांमोना साननो हागौ, बे इमाजिनेटिभ बा इमाजिनेसन खालामनाय काल्पनिक सोंथिखौ सोंनानै मा मुलाम्फा जानो, गोबां बिदि साननो हागौ। नाथाय बेवहाय बाथ्रा दं। जुदि बेबायदि जायोबा, खमसे खम 10 बोसोरनि थाखायबाबो जुदि जायोबा, माखासे जेंनाया जोंनिया सल्भ जानो हागौ। दिनै माखासे जेंनाया सल्भ जायैनि जाहोना जाबाय बेबायदि गावस्रा गावस्रिनि थाखायनो जायाखै। आरो बेबायदि गावस्रा गावस्रि बा गावस्रा होनानैनो बर' हारिखौ दुरबल खालामनानै दोनदों दिनैनि थासारियाव। बेखौ माखासे सुबुङा जोंनिया सानखांनो हायाखै। बर' हारिखौ जे गोदोनिफ्रायनो बायदिसिना टेकनिकआव सोखावबोगासिनो थादों, डिभाइड एन्ड रुल खालामबोगासिनो थादों, बे बाथ्राखौ जोंनि मानसिफोरा थारैनो हमदांनो हानानैबो हायै बायदि, नुनानैबो मेगन मिसिबदों, खुगा थानानैबो खुगाखौ मुथुदों, माने मुखा गाननानै थादों। खमसे खम 10 बोसोरनि थाखायबाबो दोंसे दिरुङाव फैयो, थारैनो बर' हारिखौ गुबुना गिनो गोनां बाध्य जागोन होननानै आं सानो। नोंथांमोना मा सानो, कमेन्टआव लिर। पलिटिकेल कनस्पिरेसि, बर' हारिखौ लानानै जि पलिटिकेलि फाव फान्दायनाय, राजखान्थियारि फाव फान्दायनाय, बे फाव फान्दायनायाबो थारैनो जोबगोन होननानै नोंथांमोना सानो नामा, बे जुदि मोनथाम हानजाया दोंसे दिरुङाव फैयो? दानि थासारियाव नोंथांमोना नुदों, बिजेपिया लासै लासै बड'लेण्डआव स्ट्रं जाबोगासिनो दं। माखासे बर'नि लिडारफोरखौ बिजेपिया लांगासिनो थादों। माबोरै लांदों, बिथांमोनासो मिथिगौ। मा बैबायदि बर'नि दैदेनगिरिफोरखौ इउपिपिएलनिनो जा, बिपिएफनिनो जा बा गुबुन गुबुन लिडारानो जा, बिथांमोनखौ बिजेपिया जाबायदि बोलांगासिनो थादों, सासेनिफ्राय सासे बोलांगासिनो थादों, मा बै बोलांनाया स्टप जागोन? नोंथांमोना मा सानो? बै बर'नि माखासे हानजाफोरा, बिग्रायारि हानजाफोरा, बर' हारिनि मोजांनि थाखाय, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय दावहा नांबोनाय, बिग्रायबोनाय बै हानजाफोरा जुदि ज' जायोबा, बेबायदि जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा बिजेपिजों कंग्रेसजों माने बोनानै लांजाबाय थानाया स्टप जागोन नामा? नोंथांमोना मा सानो? मा मा बिथिङै बर' हारिया लाब जागोन? नोंथांमोना कमेन्टसआव लिर। आं बांद्राय बुंलिया दिनै। जुदि नोंथांमोना सानोबा फिउचाराव खमसे खम 10 बोसोरनि थाखायबाबो जुदि बेबायदि जायोबा बर' हारिनि माखासे जेंनाया सल्भ जानो हागोन होनना नोंथांमोना सानोबा, नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट्स खालाम। आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम। खुलुमबाय।